गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ, दानि सरकारा मोजां सोलायनायनि बेरेखायै गाज्रि सोलायनायखौसो लाबोदों। बे बाथ्राखौ बुंदों एमसिएलए देरहासार बसुमतारिया। दासान्दि बिपिएफनि गाहाय दैदेनगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिआरनि मोनब्रैबो जिल्लायाव बिपिएफ दोलोनि गासै मावथिफोरखौ लोगो हमनानै सांग्रांथि मेल लानायखौ नुगासिनो। बेबादिनो मैया कक्राझार जिल्लानि परबतजरा थिपखाय प्राइमारि बिपिएफ मावख'आव परबतजरा बिपिएफ दोलोनि दैदेननायाव बिपिएफ दोलोनि सांग्रांथि मेल खुंफुंजायो। बे हाबाफारियाव बाहागो लायो बिपिएफनि गाहाय दैदेनगिरि हाग्रामा महिलारि, एमसिएलए देरहासार बसुमतारि, एमसिएलए मुनमुन बसुमतारि आरो बिपिएफ दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। बे मेलावनो हाग्रामा महिलारिया फोरमायना होयोदि एबारनि 2024 लक सभा बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ रावजोंबो लोगो लायालासेनो बिजाथि थिखांगोन आरो फैगौ बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ देरहासारगोना रोखा होननानै महिलारि बिथाङा फोरमायना होयो। बे हाबाफारियावनो एमसिएलए देरहासार बसुमतारिया बाहागो लानानै बुंबावोदि दानि सरकारा बिटिआरआव मोजां सोलायनायनि बेरेखायै गाज्रि सोलायनायखौसो लाबोदों आरो थांनाय बोसोरनिफ्राय दासिमबो मोनबो मोजां सोलायनायखौ लाबोनो हायाखै आरो दानि सरकारा गोबां रायजो राजाफोरखौ हालाय हाफाय खालामगासिनो होनना एमसिएलए देरहासार बसुमतारिया बुंबावो। हाग्रामा महिलारिया गावखौ फैसा गैया होननानै दासान, रां दाहार लानानैब्लाबो हेलिकप्टार लाना बिसायख'थियाव गिदिंगोन होननानै बुंनायाव इएम रनजित बसुमतारिया फिनजाथाय खालामदों। इएम रनजित बसुमतारिया बुंदों, हाग्रामानाव फैसाया दंखायो, मानोना बियो सरकाराव थानाय समाव हाजार बिगा हा बायनानै दोनथुमदोंमोन, दायो फानगासिनो दङ। गावसिनि थाव दिपुफोरखौबो बन्दकआव होगासिनो। दाख्लैसो कक्राझाराव थानाय NRL थाव दिपुखौ 50 बोसोरनि थाखाय बन्दकआव दोनबाय होननानै रनजित बसुमतारि बिथाङा फोरमायना होबावदों। बेनिखायनो हाग्रामानाव थाखा फैसाया जोबखाया, नाथाय रायजो राजाफोरखौ थाखाजों बुरखायनो हाया, मानोना थाखाजों रायजो राजाखौ बायनो हायोमोनब्ला थांनाय बारावबो बिपिएफआ सरकार दागौमोन होननानै इएम रनजित बसुमतारि बिथाङा बुंबावो खाम्फाया थांनाय बिसायख'थियाव इएम रनजित बसुमतारिजों कन्टेस्ट जानाय समाव 24 कौटि रां बाहायदोंमोन। 14 नं चिरां दुवारनि रायजो राजाखौ बायनो हायाखै। कौटि हाजार कौटि रां लानानै लुसोमब्लाबो दिनैनि दिनाव बर'लेण्डनि रायजोफोरा बिपिएफजों माब्लाबाबो थानाय नङा आरो बर'लेण्डआव बिपिएफनि जा नांगोल, बे नांगोला सेवनानै थांखाबाय, बेखौ माब्लाबाबो नागिरनानै मोनखाला होननानै इएम रनजित बसुमतारि बिथाङा बुंबावो। मैया सनितपुर जिल्ला इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिएफबि हान्जाया सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय ढेकियाजुलि हालामनि फाख्रिगुरि गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै सावराय मेल खुंफुंनाय जायो। बे हाबाफारिनि गेजेरजों ओनसोलनि गोबां जेंनाफोरनि सायाव गुवारै सावरायलायनाय जायो। इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिएफबिनि लेङाइ नेहाथारि बि थिरांथा लोगो आफादगिरि आरो सा ढेकियाजुलि दख'रा एबसुनि लोगो आफादगिरि बिलाम बसुमतारि आरो गाहाय नेहाथारि लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लायो। कक्राझार जिल्लानि पाटगाव सेरमांगा दैमा सेराव थानाय रानि खालायस्रि फोथाराव बर' थुनलाइ आफादनि खुंगा 62थि बोसोरसालिया जथुम्माया खुंफुंजानो थांगासिनो। बे हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि प्रसान्त बर' बिथाङा गासै हारि माहारि, धोरोमनि फारागथि आरो राजखान्थिनि फारागथि खालामाजासे बे हाबाफारियाव बाहागो लानो हांख्रायहरदों। आइ दैमाजों खुरखाजानाय गासै 13थासो गामिखौ आइ दैमाया खुरखानायनिफ्राय रैखाथि होनो थाखाय आसाम सरकारनि दै फुंखा बिफाननि गेजेरजों 125 कौटि 21 लाख रांनि मावथारि होनो थाखाय अन्थाइनि खाम्फाखौ गायसननाय जायो। अन्थाइ खाम्फा बेखेवनायनि उनाव मन्थ्रि पीयूष हाजरिका बिथाङा बे ओनसोलनि रायजो राजाफोरजों गेवलां मेलाव बाहागो लायो आरो गोबां ओनसोलनि जौगानायनि सायाव बिबुंथि लाखियो आरो बिटिआर जौगाखांनायनि थाखाय बोसोरसेयाव 100 कौटि रां हरनोबो खोथा होलाङो। बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर', एमएलए जयन्त बसुमतारि, इएम रनजित बसुमतारि, इएम अरुप कुमार दे, इएम अकिल मोसाहारि, जिल्ला बेंगिरि पि बिजया भास्कर रेड्डी आरो गोबां ओनसोलनि रायजो राजाफोराबो बाहागो लायो। मख'नो गोनांदि साहा भुटान हाजोनिफ्राय
जोबोद गोख्रैथिजों बोहैबोनाय आइ दैमाया बे हालामाव रायजो जानाय गोबां रायजो राजाफोरनि हा-हु, न'-बां, गासै सम्पति खोमानांनायनिफ्राय बे मावथांखिनि हेफाजाबै रैखा मोनसिगोनखौ आसा खालामनानै एम.एल.ए. जयन्त बसुमतारी आरो इ.एम. रनजित बसुमतारी बिथांमोना बि.टि.आर. सरकार आरो आसाम सरकारखौ रोजा रोजा साबायखर बावो। दिनै एबा 22 फेब्रुवारियाव आसामाव गोदानै थिसनजानाय गभर्नर गुलाब चान्द काटारिया बिथाङा समायखिरा लागोन। थांनाय 12 फेब्रुवारि खालाराव आगुनि गभर्नर जगदीश मुखीनि जायगायाव बिथां गुलाब चान्द काटारियाखौ आसामनि गोदान गभर्नर महरै थिसननाय जादोंमोन। मख'नो गोनांदि गुलाब चान्द काटारिया बिथाङा बिजेपि दोलोनि सासे राजखान्थिगिरि। बिथाङा 2014 निफ्राय 2018 मायथाइसिम राजस्थाननि हम मिनिस्टारनि बिबानबो मावबोदोंमोन। 5 बोसोरनि सासे उन्दै गथ'खौ लामानि सैमाया अरथारनानै बुथारदों। जाथाया जादों तेलेंगानायाव। सीसीटीवीनि हेफाजाबै बे जाथायखौ रोखायै नुनो मोननाय जादों। लामानि सैमाया उन्दै गथ'खौ अरथारनानै बुथारदों। जाथायाव जिउ गोमानाय उन्दै गथ'नि मुंखौ प्रदीप होननानै सिनायथिनो हादों। जेब्ला गथ'आ गारि पार्किंआव हारसिङै थाबायलांबाय थानाय समाव माथाम माब्रै सैमाफोरा गथ'खौ बेंफैयो आरो अरनानै हायाव बोग्लियो। गथ'आ सैमानिफ्राय रैखा मोननो नाजादोंमोन, नाथाय उन्दै गथ' जानायलाय आरो माथाम माब्रै सैमाया बेंथेनानै अरग्लिनायाव जिउ गोमानो गोनां जायो। तुर्की आरो सिरियायाव फिन खेबसेबाव 6.4 आरो 5.8 मेगनिटिउड गोख्रैथिजों बांग्रिं मावदों। थांनाय 6 फेब्रुवारियाव मावनाय बांग्रिंनि फिनजाथायनिफ्रायनो तुर्की आरो सिरियाया उदां जानो हायाखैमोन आरो फिन खेबसेबाव 6.4 आरो 5.8 मेगनिटिउड गोख्रैथिजों बांग्रिं मावनायनि जाहोनाव गासै सा 500निबो बारा सुबुंफोरा जोखोम जादों होननानै मिथिनो मोन्दों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। दिनैनि थाखाय एसेनोसै। बाय बाय।